CEM sab bahayna norok no tui no samung tangai. Tohan norok CEM sab na kisah kau sunai kesung sini. Kisah. Laisa hambai ini all Tripura Kogrong media from ingui langsung mani singke kaisa muskangni samung tang thanigo sin loge success ni bangai loge tonai hai hakang yap kar payment bagwi जों आसा खालायो बोसोरगाङाव बेहायनो जोंनि एडिसि हाफां Tripura सादो फानि बाङै जों गाहाम के सामु खायनाय जे सामु जों खायमेया जे जागा सावमेया आ जागायाव निरनि बिलाइ इम्पर्टेन्ट रुल दंबो जोंनो फुलुंनानि बाङै निरक जोंनो फुलुं खायनाय जों अबयस्यै गुना जों सामु खायनायनि बागै साखारनाय ए आनि कयमों निरनि थानिगो जोंनि Tripura सानि जे जागा जों जा दङो आ जागायाव निरक गाहाम के फोकास खायनायनि दानाय दे neutrally जों सामु खायलायनि नांनाय दिनै दफा हामख्लायनि बागै जसना हामबाय